दिनै फुंबिलिनि खौराङाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। आसा खालामो खौरांफोरखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै। दिनैनि गिबि खौराङाव दं। मैया एबा 9 आगस्टआव जानानै थांनाय डुरान्ड काप बादायलायनाया दिल्ली एफसि आरो त्रिभुवन एफसिनि गेजेराव जानानै थाङो आरो बे जोलुर बादायलायनाया मोन्नैबो टीमआ 1-1 गल सोनो हानानै ड्र' जायो। सांग्रां जानो गोनां खौरां। धेमाजि जिल्लानि जनाय महकुमायाव जापानिज इनकेफेलाइटिस आरो एक्यूट इनकेफेलाइटिस सिन्ड्रम बेराम बांनायखौ खौरां मोननाय जादों। बे बेराम बांनायनि जाहोनाव रायजो राजाफोरनि गेजेराव थांनानै सांग्रांथियारि मेल खुंफुंनो गोनां जादों। जिल्ला आरो महकुमा सावस्रि बिफाना धेमाजि जिल्लानि गाहाय देहा फाहामगिरि एबा सावस्रि मावख'गिरि डक्टर किशोर कुमार कामाना मिथिहोनाय बायदिब्ला धेमाजि जिल्लायाव दासिमाव जापानिज इनकेफेलाइटिसजों गाग्लोबजानानै सा 19 आरो एक्यूट इनकेफेलाइटिस सिन्ड्रमजों गाग्लोबजानानै सा 28 गासै सा 47 सुबुंफोरा बेरामजों भुगिनांदों। बेनि गेजेरावनो जनाय महकुमानि लहिजान, जनाय बाजार, 3 नं मरखं सेलेक, 1 नं मिलनपुर, जुन खारें, तेलाम, सिकेर सेलेक, लामाजान आरो सिमेन्टसापरियाव गासै सा 9 सुबुंफोरा जापानिज इनकेफेलाइटिस बेरामजों भुगिनांदों। मख'नो गोनांदि जापानिज इनकेफेलाइटिसजों भुगिनांनाय सा 3 आरो एक्यूट इनकेफेलाइटिस सिन्ड्रमजों भुगिनांनाय सा 6 गासै सा 9 सुबुंफोरा बेरामनिफ्राय रैखा मोनफिनबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। गुबुन फारसेथिं जिल्ला सावस्रि बिफाननि मावख'गिरिया मिथिहोनाय बायदिब्ला दासिमाव धेमाजि जिल्लायाव जापानिज इनकेफेलाइटिस बेरामजों भुगिनांनानै सा 2 आरो एक्यूट इनकेफेलाइटिस सिन्ड्रमजों भुगिनांनानै सा 3 गासै सा 5 बेरामिफोरनि जिउ खहा जाबाय। जनाय महकुमानि गुबुन गुबुन ओनसोलाव जापानिज इनकेफेलाइटिस आरो एक्यूट इनकेफेलाइटिस सिन्ड्रमनिफ्राय बारग'नो थाखाय उन्दुनाय समाव सांग्रांथियै मुस्रि बाहायनो, न'नि जानगाराव जिब-जुनार फिसिनायखौ लाखिनो, न'नि सोरगिदिं साखोन-सिखोन लाखिनो, हरखाबै लोमजाखाङोब्ला एबा खर' सायोब्ला खाथियाव थानाय देहा फाहामसालियाव थांनानै देहा फाहामगिरिनि बिथोन लानो थाखाय रायजो-राजाफोरनि गेजेराव थांनानै सांग्रांथियारि मेल खुंफुंदों। थांनाय 5 आगस्टखालि सेन्ट एन्स कलेजनि फरायसा सानसोरां नार्जारिनि थैनाय जाथायखौ लानानै फि थांखि ब्लग इउटुब चेनेलनि बिगोमाया गुदि-बिजौ जेबो मिथियाजासे सानसोरां नार्जारिखौ गौरां मिसननि फरायसा होननानै बुंथिदोंमोन। बेखौ लानानैनो बेसि मेम'रियेल इंलिश सेनियर सेकेन्डारिनि प्रिन्सिपालआ फरायसालिखौ गाज्रि मुं सुनायनि सायाव खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों खेंफोरथि होदों आरो थार बाथ्राखौ मिथियाजासे गौरां मिसन फरायसालिनि गाज्रि मुं सुनायखौ रोखायै खेंफोरथि होनांगौ होननानै फि थांखि ब्लग इउटुब चेनेलनिसिम गोख्रों दाबि खालामदों। बेसि मेम'रियेल इंलिश सेनियर सेकेन्डारिनि गोरायुं दिबारु गयारिया। फि थांखि ब्लग इउटुब चेनेलनि बिगोमाया थाबैनो रोखा खेंफोरथि होफिनाब्ला बेनि हेंथायै गुबुन राहा लानाय जागोन होननानै फोरमायो गोरायुं दिबारु गयारिया। आसाम राइफलखौ गाज्रि मुं होनो नाजादों। आर्मि रौनियाया फोरमायथिनानै होनाय बायदिब्ला खायसे सुथुरफोरा आसाम राइफलनि बिबान सैथोथिखौ लानानै आसाम राइफलनि सायाव सोंथि खालामना बिसोरखौ गाज्रि मुं होनो नाजादों। जेराव आसाम राइफलआ मणिपुराव थांनाय 3 मेनिफ्राय जानाय हिंसायारि जाथायखौ होबथानो थाद'नाय गैयाजासे खामानि मावगासिनो दं। बेनिखायनो गोबां रैखाथि हान्जाफोरनि मणिपुरनि थासारिखौ सामलायनायाव सोमजिनाय थासारिखौ लानानै बुजिनायनि गोनांथि दं होननानै स्पियार कर्प्स अफ दा इन्डियान आर्मिआ बुंदों। क'क्राझार स्पेसियेल जाज कर्टनि मोनसे गोनांथार फोसावनाय। जिनाहारि खालामग्रा नारायण देखौ गासै 25 बोसोरसिम गोख्रों साजा फोसावनानै होबाय। कर्टआव बिजिरनायाव जोबथायाव जाथायनि गुबै दायनिगिरि नारायण देखौ क'क्राझारनि स्पेसियेल जाज कर्टआ 25 बोसोरसिम गोख्रों साजा फोसावो। लोगोसे जिनाहारि खालामग्रा नारायण देनि हेंथायै 20,000 रांनि जुरिमाना कर्टआ फोसावो। मख'नो गोनांदि नारायण देआ गावनि आंगो बिसिनि सासे नखरारि जानाय सासे हिनजावसाखौ इनायै जिनाहारि खालामनानै गथ' जोनोम होहोदोंमोन। बे जाथायनि सायावनो नारायण देनि सायाव बिजिरनानै गासै 25 बोसोरनि साजा आरो 20,000 रां जुरिमाना फोनांनाय रायखौ बिजिरगिरिया फोसावनानै होयो। आसामजों लोगोसे भारत हादरनाङैनो जोबोद गोख्रैयै गोसारगासिनो दं मेगननि बेरामा। दासान्दि हादरनाङैनो गोबां सुबुंफोरा मेगननि सन्देरग्रा बेरामजों भुगिनांनानै दं। बे बेरामा हादरनाङैनो जोबोद गोख्रैयै गोसारदों। सरासनस्रायै बेखौ मेगननि हाइ एबा आइ फ्लु होननानै बुंनाय जायो। नाथाय दासान्दि गोसारनाय बे मेगननि बेरामा गिख्रंथावसिन होननानै मिथिनो मोननाय जादों। गोबां सावस्रि मावख' आरो देहा फाहामगिरिफ्रा बे बेरामनिफ्राय जानगाराव थानो आरो बे समाव नखरनि सोद्रोमाफोरखौ गाव गावनि मेगननि फारसे जुनिया जोथोन लानो सांग्रांथि होदों।
क'क्राझारनिफ्राय गेलेफुसिम रेल लामा बानायसिगोन। भारत आरो भुटाननि गेजेरजों थाबैनो रेल सिबिथायखौ सोलिहोनाय जासिगोन। हादरारि मन्थ्रि एस जयशंकरआ फोरमायोदि दरनै हादरा आसामनि क'क्राझार आरो भुटाननि गेलेफु सहरनि गेजेराव रेलवे लाइन बानायनो थाखाय सावरायगासिनो दङ। बे लाइनजों फालांगि आरो दावबायनाय मोन्नैखौबो बांहोनायाव मदद मोनगोन। बिथां एस जयशंकरआ भुटान आरो आसामनि गेजेराव रेलवे लाइननि सावरायनाया जोबथा खोलोबआव सौहैबाय होनना मिथिहोदों। भुटानआ दावबायारिफोरनि थाखाय बांसिननिख्रुइ बांसिन मिरु खुलिनो थाखाय जोबोद गोसो जादों आरो बेयो आसामनि थाखाय जोबोद गाहाम। गुबुन हादरारि मन्थ्रिया थांनाय 2014 मायथाइनिफ्रायनो सिमा ओनसोलफोराव गुदि बिथा आरो कानेक्टिभिटियाव जौगाखांनायनि सायाव मिडियाजों सावरायगासिनो दङमोन। मख'नो गोनांदि भारत आरो भुटाननि गेजेराव रेलवे लिंक बानायनायखौ जागायनो थाखाय नायबिजिरनाया 2023 मायथाइनि एप्रिल दानाव आबुं जादोंमोन। रेलवे लाइनआ भुटाननि गेलेफु आरो भारतनि आसामाव क'क्राझारखौ सरजाबगोन। बे 57 किल'मिटार गोलाव रेलवे लिंकखौ बानायनाय हाबाफारिया 2026 मायथाइसिमाव आबुं जानायनि मिजिं थिदों आरो बेखौ भारत सरकारनि गेजेरजों बानायनाय जागोन। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांफोरखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। गोजोन्थों।